खुलुमबाय लोगोसे आंनि दानस्रि फुंखा इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर माने दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआथ' माबेखौथ' मिन्थिखागौ, थाम्बनेलाव नायनानैनो मिन्थिखायो नालाय, अब्लाबो आङो बुंबावनोसै। दिनैनि भिडिअआ जाबाय सोंनायनि फिननाय। दिनैबा मा कुइसन फैसोदोंमोन, माने आङो कुइसनखौ नायै नायै एन्सारखौ फारि फारि होलांसै। ओमफ्राय नै लोगोफोर दिनैबो आङो बेबायदि देलायबाय, माने बेबायदि देलायनो गोसो जादों नालाय, बेनिखायनो बेबायदि देलायबाय। ओमफ्राय नै माने आङो दिनैबो कुइसनखौ बहियावसो लिरनानै लादों। दाना आङो कुइसननि एन्सारखौ नायै नायै थाब होलांसै आरोना, फारि फारिनो थाब होलांसै। आङो ना कुइसननि एन्सारफोरखौ जा गोलाव होद्रायो न' लोगोफोर, मा होनगोन 1 नाम्बारनि होनांगौआव 3 नाम्बार 5 नाम्बार 6 नाम्बार बिदि जालायना आंना लेक्सारानो बाराद्राय न' अनसिनिया, बाराद्राय रायलायनानै बाराद्राय गोलाव बानायना लायो भिडिअखौ। ओमफ्रायो कुइसनफोरखौ माने बुरजा लाबोनो हाया, मोनबा 6टा बिदिल' लाबोनो हायोना लोगोफोर। दाना आङो कुइसननि एन्सारखौ फारि फारि होलांसै र'। कुइसनखौ नायनि आं। गिबियावनो दङ कुइसना, बिजावजालिनि न'आ खान्थालगुरियावसो नामा? जोंहा बिजावजालिनि न'आथ' खान्थालगुरियाव नङा, माने अदालगुरि गरायमारि होननानै बुङो आरोना। गरायमारिया मोननै नामाथाय अदालगुरियाव माने जोंहा बिजावजालिनि न'आ माने खान्थालगुरियाव नङा, अदालगुरिनि मा होनगोन गरायमारियाव आरोना। गरायमारिया अदालगुरियाव मोननै नामाथाय, जिखि जाया बिसोरनिया कलेज खाथियाव आरोना। बेनोसै एन्सारा। जिखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। दाना आरो नेक्स्ट कुइसननि एन्सारखौ होलायनोसै। नेक्स्ट कुइसना मा दङ र' नायनो बुंनो। नेक्स्ट कुइसना जाबाय बिजावजालिया बिमा बिफानि न'आवसो थायो नामा? नेक्स्ट कुइसना जाबाय बिजावजालिया बिमा बिफानि न'आवसो थायो नामा? बिजावजालिया बिमा बिफानि न'आव थायो माने थाया, माने बेहा गथ' गोरलै थानायखाय न'आव थाहैथ'दोंमोन आरोना। ओमफ्रायो माने बिनि हासबेन्डआ एसे मा होनो खामानियाव एसे बिजिमोन नालाय, बिनिखायनो न'आव बेयावहाय फैथ'वाखै आरोना। ओमफ्राय फैसिगोन आरो साननैसोनि उनाव फैसिगोन, बेयावनो थायो, जोंजोंनो लोगोसे थायो। बेनोसै एन्सारा। जिखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दाना आङो नेक्स्ट कुइसननि एन्सारखौ होलायनोसै र'। नेक्स्ट कुइसना मा दङ बहियाव नायनो दे आङो र'। नेक्स्ट कुइसना जाबाय आब'आ हाबा जानायसो नामा? माने आंखौ सोंदों आरोना। आङो नेक्स्ट कुइसना जाबाय आब'आ हाबा जानायसो नामा? आङो हाबा जानायसो, माने आंखौ हाबा जानाय बायदि नुवा खोमा ना। माने आंबो सिन्दुरखौ फिसा लानानै खानायखौ ओरै हयो नालाय, खोबनानै लायो नालाय। खोबनानैथ' लाद्राया, माने आं ओरै खायलें साइज लानो मोजां मोनो आरो खानायखौ। ओमफ्राय बेयावनो आंनि सिन्दुर लानायखौ नुवा नालाय, ओमफ्राय मानसिफोरा आंखौ हाबा जानाय नङा सानो खोमा। बुहुत मानसियानो दासिमबो सोङो आब'आ हाबा जानायसो नामा, आब'आ हाबा जानायसो नामा होननानै। आङो हाबा जानायसै। एन्सारा बेनोसै। जेखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दाना नेक्स्ट कुइसना जाबाय नेक्स्ट कुइसना जाबाय आब' बियो नोंनि असे बिजावजालिमोन नामा? बेनि एन्सारा जागोन बियो आंनि असे बिजावजालि। ओमफ्राय एन्सारखौ आङो होनोसै। बियो आंनि असे बिजावजालि, न' गंसेनि असे बिदा बिफंनि हिन्जाव। जों सानैदो असे बिजावजालि। बेनोसै एन्सारा। जिखि जाया कुइसन खालामनायनि थाखाय थेंक इउ। आरो दाना नेक्स्ट कुइसना दङ र' नायनि आं नेक्स्ट कुइसनखौ। नेक्स्ट कुइसना जाबाय आब' नोंनि एजआ बेसे? माने आंनि बैसोखौ सोंदों आरोना। आं बिनि एन्सारखौलाय होखांबायमोन, अब्लाबो माने आङो होबावनोसै आरोना।
दासिम माने आंनि एजआ 25 जाबाय अनजिया बुरैबाय माने आंखौ नायनानै इसिबां गिदिर नङादां बायदि मोनोदां आरोना मानसिफोरा उन्दैथार बायदि मोनोदां आरोना माने आंबो मा होनगोन बिराद दुस्थु खालामलाबायोना उन्दै गथ'फोरनि बायदि दुस्थु खालामलाबायथारना अबयसे आङो दुस्थु खालामनो होननानै खालामा आङो एसे दुस्थुआनोखा आं गथ'फोरजों बांद्राय लोगो जायोना बिनिखायनो आरोना ओमफ्राय आंनि एजआ दासिम 25 जाबाय बेनोसै एन्सारा थामयावदोंहाय लास्ट कुइसना जाबाय बिजावजालिया नोंजों मानो जमा थाया आंनि बिजावजालिया जमा थाया माने जमा थायो बेहा गथ' गोरलै थानायखाय माने न'आवहाय दंहैथ'योमोन आरोना बिनिखायनो दा साननैसो माने जों जमा गैथ'आ आरोना फायसिगोन बेबो फायनायालाय फायबोला माने जों सानैखौ भिडिअआव जमा जमा नुबाय थासिगोन माने आंनि भिडिअआव आंनि बिजावजालिखौ खेबसेबो आंजों थाफानाय नुवाखै नालाय बिनिखायनो कुइसनखौ सोंदों खोमा जमा थाया सानदों खोमा जोङो जमा थायो मा होनगोन गंसे न'आवनो गंसे न'खरावनो जोङो जमा थायो बेनोसै एन्सारा ओमफ्राय माने दिनैनि कुइसनाथ' बेखिनियानोमोन ओमफ्राय कुइसननि एन्सारखौथ' आङो होखांजोब्बाय आरो माने सोरबाफोर माखौबा कुइसन खालामनो गोसो जाबावदोंब्ला कुइसन खालामजागोन मा कुइसन खालामनो खालामबाय था आं कुइसननि एन्सारखौ फारि फारि होलांबाय थागोन आरो सोरबाफोर कुइसननि एन्सारखौ मोनाखैब्ला साननो नाङा आब'आ जोंनि कुइसननि एन्सारखौ होआसै बेलेगनिफोरखौल' होबाय बिदि होननानै साननो नाङा माने आङो बेबायदिनो कुइसननि एन्सारफोरखौ फारि फारि लाबोबाय थागोन ओमफ्राय लोगोफोर दिनै आङो बेबायदि देलायनायमोन मावजि बायदि आंना बाबिया नक्ट'लिसोनो ओमफ्राय लोगोफोर नै आं दिनै एसे मेकआपबो खालामदों माने आं भिडिअफोराव देलाया माया बाखुलि भिडिअ बानायथारोना एसे देलायबा मोजां नुयो न' लोगोफोर स्रायनो नायनोबो इन्टारेस्ट नुयो बिनिखायनो आङो नै एसे देलायबाय दिनै कुछ ताहिर दियान होखाबाय तुमपासाय मुस्कुराय ओमफ्राय आङो जा स्पिड रायलायनो हायोसै ना लोगोफोर गोदो गोदायखौ आङो जा ददमाद' थादमाद' रायलायथारोमोन ना ओमफ्राय दाबा जा स्पिड रायलायनो हायोसै ओमफ्राय अनजिया बुंखादोंना सानसे समाव अनजिया ओरैबायदि स्पिड रायलायगोन बुजिस्लाबलायनो हायो ओरैबायदि स्पिड रायलायगोन होननानै बुंखादोंना नै आं बेबायदि रायलायगोन दै सानसे समाव खोनासंलाय बेबायदि रायलायगोन बेबायदि रायलायगोन आङो लोगोफोर सानसे समाव होमब्लानिया आंनि भिडिअखौ मा होनगोन मानसिफोरा जा नायसिगोन आयु मासे स्पिड रायलायो होननानै नायसिगोन न' लोगोफोर दाथ' मानसिफोरा है बिनि भिडिअखौ नायबासैहाय बाराद्राय लेथि रायलायो बे रायलायनाय माबाफोरखौ बे रायलायनाय बाथ्राफोरखौ खोनासंनोनो बासोयो उन्दुनो ओंखारसोयो ओरि होननानै बुङोना आंनि रायलायनायखौ ओमफ्राय लोगोफोर माने आंनि भिडिअखौ नायब्ला सोरबा उन्दुनो ओंखारोनो मासे लिजि रायलायो बे हिन्जावा होननानै उन्दुनो ओंखारनो खोनासंनो बायना आयु मासे मोजां आंनि रायलायनाया उन्दुनो ओंखारलायनो हायो मासे मोजां खाफालगोरा अनजिया मासे मोजां नङा सोरबाफोर माने उन्दुनो ओंखाराब्ला आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय न' लोगोफोर अब्लानिया माने उन्दुनो ओंखारगोन आरोना मासे मोजां आंनि गाना नालाय न' लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर माने आङो दिनैबो मेथाइ खननो गोसो जालायबाय एबार माने आङो हिन्दी मेथाइ खननो गोसो जायाखै बर' मेथाइ खननो गोसो जादों आरोना जाब्बा दाजा ओरैनो माने आङो बर' मेथाइ खननो दै लोगोफोर हारिनि मेथाइ आरोना जाब्बा दाजा ओरैनो टाइम पास सिंगारबोथ' नंखाया नालाय गारामायाबो आंना मैसो गारामासो नालाय ओरैनो खनलाबायनोसै आरोना दे बिदिब्ला आङो मेथाइखौ खननोसै आं माबाखौ खननो नागिरदों अबिमा नों दुखु दाख्लाम होननाया हारिनि मेथाइया बै इन्दिपिफोरनिया बेखौ खननो नागिरदों आरोना दे अब्लालाय आङो मेथाइखौ खनसै 1 2 3 गो अबिमा नों दुखु दाख्लाम अबिफा नों दुखु दाख्लाम नोंनि गथ'आ हारिनि थाखायसो मुंख्लं जालांदों नोंनि गथ'आ खायसे मुंख्लं जालांदों दाबो दङ हारिनि गेजेराव हाथरखि जानानै दाबो दङ हारिनि गेजेराव हाथरखि जानानै
गोरलै नङा नोंनि गथ'आ हारिनि थाखायसो जिउ बाउदों अ बिमा नों दुखु दाख्लाम अ बिफा नों दुखु दाख्लाम नोंनि गथ'आ हारिनि थाखायसो मुंख्लं जालांदों नोंनि गथ'आ हारिनि थाखायसो मुंख्लं जालांदों एकदम अनजाया गावखौनो गाव सिंगार बायदि मोनलायलायदों आरो ना लोगोफोर माने आंना लोगोफोर मेथाइखौ खननो जा गोसो जाखायो ओमफ्राय माने आंना गाराङा एसे मोजां नङा नालाय बोरैबा माने गुजुनाय जाबाय थानानै सिगाङावथ' आंना गाराङा बेबायदि नङामोन आरोना एसे मोजांमोन ओमफ्राय गुजुनाय जादोंमोन आङो ओमफ्राय गुजुनाय जानानै गाराङानो लदा जास्राबाय ओमफ्राय मेथाइबो जा खननो गोसो जाखायो आङो सम सम गाराङा आंना मोजां मोनब्ला आङो मेथाइबो खनगौमोन आरोना मेथाइफोरखौबो सम सम खनगारनांगौना लोगोफोर गारांफोरा साफा जायो बिनिखायनो आङो जाबाबो जायाब्लाबो माने सम सम मेथाइफोरखौ खनलागारबाय थायो आरोना ओमफ्राय आङो भिडिअखौ फोजोबसै लोगोफोर आंना भिडिअआ दिनैबो जा गोलाव जाखाबाय लेक्चारानो बारा डायलगानो बारा माने आङो रायलायनायफोरखौनो माखौबा रायलायनो गोनांखौनो दोनथ'नानै माखौबा रायलायद्रायोना बेयावनो आंना भिडिअआ गोलावद्राय जायो न' लोगोफोर आं भिडिअखौ फोजोबसै लोगोफोर दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्ट मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै आङो जा स्पिड रायलायनो सोलोंखादों लोगोफोर अब्लासो माने मानसिफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन ना बेनिखायनो आङो स्पिड रायलायनो सोलोंदों दे अब्लालाय दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय